Hello everyone, खुलुमबाय जोङो सैथुपुर बेला सैथुपुर फुजा दाहाब आइ बिमा कामाख्यानि दाहाबाव फैदों आरो दा एप्रिल 1 थारिखनिफ्राय जायो सैथुपुरावहाय आरो दा जेरावबो जायो बग्रिबारियावबो जायो खिन्थु जोङो सैथुपुरा जोंना खाथिखाय सैथुपुराव फैदों आरो दा दाख्लै 1 थारिखनिफ्राय जादों माला जोबोथाय 26 थारिखआव जोबो होननाय खोनादों स' बेनिखायनो फैबाय बुजासे आं ओरैबायदि गगा मोनदों आरो दा दाहोनजों गन्थं आरो बन्दजों आंनि आवाजखौ बोरैबा खोनागोन नोंसोरो मन्दिरा मोननोसै नै सोर सोर फैदों होनोब्ला नै फिसाजोआ आंना ओमफ्राय फिसाला ओमफ्राय नों गुबै ओमफ्राय सासे बेवाइ आरो दा फैबाय जोङो आथिं आखाइ सुनोसै आरो ना दै खावबाय दैखरा ओरैबायदि गोथौना गोथौथार दा गोथौ आरो ना दैनि गानखौ नुरा गलांबाथाय सेस गाबबाय आं बाव उन्दुनानै नै सामथाय ओरै दैसाखौ गाखो होबाय नालाय नै दैसायाव गाखोगासिनो दं सोंथि गिदिंनायाव दे मामिया आथिं सुग्रोदो दे फारौआ फारौसै नोंगौ मैया रिसिभ दानैदों आरो ना र' मानसि गोराथाय नै मानसिफ्रा एकदम मानसि आरो ना मानसि गोजान नैबावनो होयो फारौखौ नैबे जायगायावहाय मेरला फारौ दंखायो आरो बेलाय दंफां गुदियाव फारौआ रिसिभ दाननाया फैबाय आरो ना बेसेबां लाखो 35 Bunda. Maaniman. रोखोमबो थांबाय फुजा थांनोसै दाना एकदम नाख्रां नासि ओरैबायदि बिहिर आरो ना जेसे सानजौदों एसे फैगासिनो दं खुस्रा नायबाबो लागबो ना थोबाबोथ' फैसा देवा लागबो ना फैसा गैया खुस्रा फोथा थुनो नागिरदोंमोन बेसारा थुजानो हायासै आङो अबावबा फैबाय बा फुजा होबाय जायाबालानो थांगोन बे मालाबाबो जानो हाया आरो दा मोनायाव अखा हानायनि गाज्रि जादों ने जाबाय नै साल बिलाइयावहाय फिथा सानब्रै थाबावगोनदां सानब्रै 26 थारिखसिम ना 26 दिनै 20 दालाय दिनै 20 बा 26 आव जोबगोन आरो 26 आव जोबगोन सोर सोर फैदो आरो फिथा जानोसै नै फिथा
18 19 सोबाय आरो ना आङो जाखारना जाखारा नायनोसै र' जाखारदो न' बारलांबायसो मामि 89 होदो दे ना मा होयो होदो मा होयो 89 नो खोनाबाय 89 नो जायोना जाया लागा गैया दहायबो 89 दाबो 89 जालाहाय आयै एसे थांबावबानो जाथारसैमोन 14 जाबाय गैला 14 फैसा हरदो